बर'आ खौसे जानानै जों बेखौ लुबैदों बर'आ खौसे जानांगौ नाथाय खौसे जानो हायाखै दिनैबो जों सन्देह खालामदों जागोन ना जाया बिजेपि स्ट्रंलि खामानि मावनानै बे 40टा सिटआवबो जोंनि बिजेपि केन्डिडेटआ देरहानो नागिरदों आरो बेवहाय जों आसा खालामदों दिनैनि बे मानसिफ्रा जोंनो बयबो गोसो होनानै जोंखौ सापर्ट खालामनाय जयनिं खालामनायखौ नुनानै जों आसा खालामदों फैगोन बिटिसि इलेक्सनाव बिजेपि देरहागोन आरो सरकार दानो हागोन आंनो मावनो जेबो होनाय जायाखै बेखौ सिबा बुङाखै बेखौ सोरबा सासे राजनिति पार्टिया होनदों आं बेखौ सोंगोन आंनो मा खामानि मावनो होदों आं बेखौ सोंगोन आं दा सोंनाय नङा बिथाङा जुदि सिरियासलि आंनाव सोङोब्ला माखौ मावनो होदों माखौ मावाखै सोङाबा आं बेनाव सोंगोन भैरबकुन्दनि बे गेस्ट हाउस तथा कमिउनिटि हलाव उदालगुरि डिस्ट्रिक्ट बिजेपिनि दारै दैदेननाय बे जयनिं हाबाफारियाव लोगो लानानै आं मोजां मोनदों बेवहाय दिनै 500 गुबुन गुबुन हान्जानि मानसिफ्रा बाहागो लाफैदों आरो बेनो दिन्थिबाय जे फैगौ जे बिटिसि इलेक्सन बेवहाय बिजेपि देरहागोन बेखौ दिन्थिदों आरो बेवहाय जों बुंनो नागिरो जे इउपिपिएलआ जोंनि सुथुर बे नङा डेम'क्रेटिक कान्ट्रियाव पलिसिया बयहाबो थायो खामानि मावनांगौ बयबो मावो आरो बे हिसाबै जोंहाबो बिजेपि हिसाबै मोनसे पलिसि दं बे पलिसियाव जों खामानि मावनो थाखाय ओंखारदों आरो इलेक्सनाव बयबो जयै हयथ' रोन होआ गावबा गाव रोन होयो थांनाय बाराव जेरैखाम बिजेपि आलदा इउपिपि आलदा रोन होनानै देरहाबोदों बेबायदि सरकार दादों दिनै आरो दिनैबो जोङो बिजेपि स्ट्रंलि खामानि मावनानै बे 40टा सिटआवबो जोंनि बिजेपि केन्डिडेटआ देरहानो नागिरदों आरो बेवहाय जों आसा खालामदों दिनैनि बे मानसिफ्रा जोंनो बयबो गोसो होनानै जोंखौ सापर्ट खालामनाय जयनिं खालामनायखौ नुनानै जों आसा खालामदों फैगोन बिटिसि इलेक्सनाव बिजेपि देरहागोन आरो सरकार दानो हागोन दिनैनिफ्राय जिथु नुथाय बे नुथायनिफ्रायनो हमदांनो हायोदि जिथु फैगोन टाइमाव जे गभर्नमेन्टआ खम जागोन बे बाथ्राया सैथो नामा निस्सय सैथो जेरावबो जों जयेन खालामदों बेवहायनो मानसि जादों दाख्लै 15 आगस्टआव दतमायाव 1500नि बारा आरो 22 तारिखआव 21 तारिखआव कसुगावआव 600नि बारा आरो बिदिनो गुबुन गुबुन जायगायाव जागासिनो दं आरो दिनैबो 500नि बारा बेवहाय गोबां मानसियानो जयेन खालामबाय बेवहाय बर'ल' नङा गुबुन गुबुन हारिनि मानसिफोरा जयेन खालामदों बिजेपिखौ मोजां मोननानै आरो बेनि प्रमान खालामदों जे फैगोन समाव बिजेपिनि सरकारा जों दानो हागोन बेखौ आसा खालामदों दिनैसिमबो इउपिपिएल आरो बिजेपि गावस्रायाखै एलायन्सआव दं होनना बुंदों नाथाय नोंथाङा दिनै जोंनि सिगांनिफ्रायनो माने इउपिपिएल आरो बिजेपिनि गावस्रानाय बाथ्राखौ बुंबाय जोंहाथ' बे जेनेबा नैबे बिटिसि जे आगोलाव जे एलायन्स दं बे एलायन्सआ इलेक्सनसिम थागोन नाथाय इलेक्सनाव जों आलदा खरि गेलेगोन मानोना गोदोबो इलेक्सननि उनावसो पस्ट इलेक्सनसो एलायन्स जादों प्रि इलेक्सन एलायन्स जायाखै एबारबो बिदिनो पस्ट इलेक्सन जों एलायन्स जानो हागौ हयथ' बिजेपिबो जानो हागौ इउपिपिएलबो जानो हागौ बा सोरबा जानो हागौ जों बेखौ दिनै बुंस'नो हाया गोजौनिफ्राय जोंखौ जे निर्देश होयो जों बिदिनो मावगोन जुदि बिपिएफ आरो इउपिपिएलआ जुदि थारैनो जुदि खौसे जामारोब्ला नोंथांमोननि माबाया माबायदि जागोन जोंहाथ' जोबोद मोजां आसा खालामदों बर'आ खौसे जानानै जों बेखौ लुबैदों बर'आ खौसे जानांगौ नाथाय खौसे जानो हायाखै दिनैबो जों सन्देह खालामदों जागोन ना जाया माखासे पलिटिकेल पार्पसाव जयेन खालामनो लेंदों ना मादों जों मिथिया खिन्थु जयेन खालामबा जोंबो बिराद हेपिएस्ट उइल बि हेपिएस्ट पार्सन एमां दि भटार्स बिजेपिनि जेसेबां बर'फोरजों जों बयबो बिराद गोजोनगोन जाहाथे बर'फ्रा खौसे जानानै जुजियोब्ला बिराद मोजां मोनगोन जोंबो आरो बेवहाय जों जेसेबां जोंनिफ्राय जेरै हेल्प खालामनांगौ जों बेखौ खालामगोन मोनसे बाथ्रा इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांनिफ्राय मोनसे बाथ्रा बेरखांदों नोंथाङा गावनि खामानिखौ मावफुंनो हायाखै जायनि थाखाय गावनि बस सिएम माने चिफखौ नोंथाङा बेबायदि बाथ्रा बुंदों आंनि खामानि मावनांगौआथ' जेबो गैया आंनो मावनो जेबो होनाय जायाखै बेखौ सिबा बुङाखै बेखौ सोरबा सासे राजनिति पार्टिया होनदों आं बेखौ सोंगोन आंनो मा खामानि मावनो होदों आं बेखौ सोंगोन आं दा सोंनाय नङा बिथाङा जुदि सिरियासलि आंनाव सोङोब्ला माखौ मावनो होदों माखौ मावाखै सोङाबा आं बेनाव सोंगोन दा जेरोखोम दायथ' मोनदों आं बेखौ मावगासिनो दं बेनि बादै जों जेबो मावाखै